जिल्लानिफ्राय माथाम गान्दाखौ आसाम स्टेट जूसिम दैथायहरदों। आसामनि कार्बि आंलंआव 240 ग्राम हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा हमदों। गुवाहाटीआव सासे नंखाय एटीएम बानायग्रा सुबुंखौ पुलिसा हमदों। हमजानाय सुबुंखौ हारियानानि होनना मिथिनाय जादों। गंब्रै रायजोआव बीजेपीआ सरकार दानो हानायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गुजरातआव सुबुं दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। जम्मु काश्मीराव इन्डियान आर्मिनि गंसे हेलिकप्टारा जाब्रबथाय जादों। आरआरबी एनटीपीसीनि बिजाथिफोरनि गासै दाबिखौ रेल बिफाना गनायना लाबाय। मुम्बाइ इउनिभार्सिटि केम्पासआव बम होगोन होनना बुंनायनि थाखाय सासे सुबुंखौ मुम्बाइ पुलिसा हमदों। मुम्बाइनि छत्रपति शिवाजी महाराज हायुं गेजेरारि बिरखं गाथोनखौ साबसिन बिरखं गाथोन होनना मुं होनाय जादों। योगी आदित्यनाथआ हलिनि सिगां उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानो हागौ। गुवाहाटी चन्द्रपुराव इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेसना राडार फसंगोन एबा गायसनगोन।